मालाया गोजौआव थाङोबा जोंहा गाहायावसो नामा बाजै मालाया गोजौआव दाव दिनैनि आदाराव दं आंहा नै मिना थिगोन दाउ बयलार थिथा केरेला आलु मटरथ' नङा बुट दालि ओंख्रि लेबु सै खुलुमबाय सोनाफोर दानि जोबानब्लग किचेनाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय सबाय माजो भगवाननो महर लानानै सोनाफोर दामुगै थोरसि ओंखाम लानानै आरोना ओमफ्राय ब्लग्सखौ फरायजोबनोसै नायलांबानो जाबाय फुरा इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय सोरबाफोर गोदानबा सिगाङावनो बुंखाबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना बेनिफ्राय माथो होनना बुंबावनो मैयानि आद्रा थानाय बेदरसो आरोना मैया 100 थाखानि लाबोदोंमोन फवासे नङा ओमफ्राय मैया 50 थाखानि जख' जाबाय दिनै 50 थाखानि जख' ओमफ्राय नैबे लेबु लास्ट बै आमोलाव बिनानाव बिजनिनिफ्राय बद' नांफैबा लाबोफानायमोन गैला सेबनानै सान्दुं गोसायाव लेबुआ बिराद गोथाव मोनोना बेखौनो जाननानै आखायाव लाबाय ओमफ्राय बे नानिखौ लाग्राजों बाबाजों जाखांबायमोन आरोना ओमफ्य फिसाजोखौ फुथुबायमोन आरो आंहा एसे लाट जाबाय जानोसै ओमफ्राय मा होनो आंना आखला बिदिनो दाउ बयलारखौथ' थिथा केरेलाजों जायाबो जानो हागौमोन खिन्थु फिसालाया गोखा जाथाराना ओंखायनो ओमफ्राय बेदरखौथ' जागोन बियो ओंखायनो बे हिसाबै आङो थिथा केरेलाखौबो होफायो आरोना अब्ला एसे एनै जाफानाय जायोना मानो होनबा जों बिराद गोदै जानाय जायो सानफ्रामबो साहा पानि लोंनाय एकदम गोदै मेथाइ जानाय ओंखायनो एसे जानानै होनांगौ आरोना गोखाफोरखौबो ओरैनोथ' जायाना ओंखायनो बिमानि बुद्धि बिफायाथ' मिनिनानै थायोसै सोरबाखि दाउ बेदरजों थिथा केरेला जायो नामा होननानै आरोना जेबो नङा जानोसै जोङो बिदिनो दा ओमफ्राय आं जानानै लागासै सोनाफोर नायलांबाय थादो जोबजासिम ब्लग्सखौहाय ओमफ्राय गरमबाबो बाया मोजोमा आरो ओंखारबावनांसिगोन खामानियाथ' जोबनो थांखाया बिमा बुरैनाहाय एक्सट्रा हेल्प होग्रा रावबो गैया नालाय सनाफोर नोंसोरथ' फुरा मिन्थिखायो जाय आंनो रेगुलार ब्लग्स नायो स' ओंखारबावलायबाय ओमफ्राय गस्लायाबो मैयानियानो फैनानै लोगो गोलोमदाना मैया मोनायाव स्र' दोनखादों ओमफ्राय रानबायबो आरो बेखौनो गानफिनबावबायबो आरोना बेनिफ्राय बे गस्लानि सोमोन्दै आं बुंगोन सासे आगैया कमेन्टआव हरदों आब' नों गाननाय गस्लाखौ मोजाङै देखायलाय होननानै माने गाव अनलाइनाव नायदोंमोननो ओमफ्रायहाय केन्सेल खालामफिनदों होननानै लिरना हरदों आरोना ओमफ्राय मोजाङै देखायथिनदों गुवारैहाय देखायगोन आङो ओमफ्राय बे गस्लाया माने आङो नानि प्रेगनेन्ट समावहाय आङो बिहरनाय आरोना ओमफ्राय प्रेगनेन्टफोराव बिराद कम्फर्टेबल आरोना बुस्थुआ गाननो नै बेहाय मोनसे बेलबो मोनफालायो ओमफ्राय आं दा बिमा बुरैया बेल थेलजों खुनु लोब्बा गैला फिसाजोखौ बांबा गाख्लिसो जागोन आरोना गाना ओमफ्राय बिराद मोजां आखाइ थाखाय बडिफ्रा गिदिर आखाइया साइज गैयाबा बिराद मोजां कभार खालामो आरोना आं बिराद मोजां मोनदों ओमफ्राय आं माने ब्रेस्ट फिडिं मम ओमफ्राय सुति होननानैहाय चार्ज खालामदोंमोन आरोना ओमफ्राय सुतिथ' नङा पियर खिन्थु लाइलनबो नङा फेलभेटबो नङा जेबो नङा ओमफ्राय बै थाब रानग्रा जिया बेबायदि आरोना गोलोमदैफ्राबो थाब रानो माने सुबानो थाब रानो दा ओमफ्राय जेबो स्रोंबो नङा ओमफ्राय बिराद गोलाव आथिंसिम नै मा होनो लेगिन्सबो गानलायनाङा आरोना ओमफ्राय गोजां बोथोरावथ' गानो जेनेबा ओमफ्राय ओरैनोबा गानलायनाङा आरो एसे देखायनो आङो बेबायदि आरोना थोनथार देखायनो जाथारा गोलावथार आरो आथिंसिम मोनखायो ग्रोब ओमफ्राय जेनेबा गथ' उन्दै गाइखेर जानायफोर गैयाबा दरखार गैलायलाया आलदाखौबो बिहरनो हायो आलदा माथो मोजां दङलाय ओमफ्राय आङो बिदि बथाम दं नालाय मोजाङै कम्फर्टेबलथार नालाय बथामा एकदम गथ' बिमा गाइखेर जानायफोरनि थाखाय बिराद कम्फर्टेबल आरोना बुस्थुआ ओमफ्राय नै गोदोनाफ्राबो ग्लोम फुथु हंले जेबो गैया आरोना ओंखायनो आं एकदम बिराद मानसि गाननाय नुबाय आङो ओमफ्राय बांद्राय मानसि गाननाय नुबाय एसे बायो आं बुस्थुफोरखौहाय आरोना ओमफ्राय उफाय गैया दा माथो खालामनो आंबो बिहरबाय ओमफ्राय आलदा कालारबो नुदों आरो एसे आङो ओमफ्राय आंहा बेबायदिखौनो बिराद नुबाय आङो आरो थ'देबाबो वाव थेंक इउ थांदो आबाद ओंखारदों होनबा ओमफ्राय खावब्रेब्लि ओंखारबाय आरोना सानफ्रामबो थाबायनो थांजाबाय थाया दिनै स्कुटि बारायनोसो थांगोन आरोना नोंहा दिनै लाजिनाय नंला बेखौ गाननानै बेखौ ड्रेसखौ गाननानै लाजिनाय नंला मैया लाजिलायनानै खानाय सिननानै थांनायावलाय फुराना ड्रेस गानखायो मानसिफ्रा रावबो मिन्थियाना होनलायो आरो बिमाया मिन्थिबानो जायो होनलायो आंबो ओमफ्राय बिहाथ' नै बोरो रायसकलयालाय आंनालाय ओइ रायसकलय आयौ थांनानै लागोनसै लोगोबो थांगोन लोगोनि न'सिम थांग्रोनोसै लोगोआबो रावबो गैखाया हाबाय नायल' जाल' गामिनियानोसै माने जों फैदों ओइ सिबि जुवेलारि श'आव आरोना नै रेलगेट खाथियावहाय बबेबा मुभियावहाय आब'रियाखौबो बेयाव शुटिं खालामनाय बायदि मोन्दोंमोन आङो बे जरावहाय गल्डनि बेगखौ खावलायलायनाय मा मुभिमोनथाय बावबाय आङो बेयावनो फैदों आरो नै सिबि जुवेलारि श' रेलगेट खाथियावहाय गाखोहैगोनसै एसि मोनदों जायो माथो जेबो लाला गिदाला एसि जानानै फैसै दसे सम दंहैग्रोखायो आरोना आंनिफ्रायसो आगोल सफैनानैहाय स्माइल नों मा नांगौ
बिबाजैया मा लागोन रुपानि नेकलेस सिलभार था आरो गाखोबावगोन रुपानि खामानिया जोब्बाय एबार ना सनानि नेकलेसावसो हाबैबावनोसै ना मा ना बिमा लालाय फिसा लालाय नै गाननांगौनो बावबाय दा लास्टाव लागोन र' मालाया गोजौआव थाङोबा जोंहा गाहायावसो नामा बिबाजै मालाया गोजौआव दावखोलाङोबा जा 1000 2000 गाहायावसो थांबाय थानो जायो बिजौआव माने नै इदि सेना जहां जहां जाजोब्बाय आरोना नै इदि एकदम बिल्डु কি নামতে হবো मोना मते हबो जबा मुसाहारि नाम दल थालै बाबा नै बेबायदि जहां जहां जाजोब्बाय ओमफ्राय खन गानफ्लागासिनो दंमोन ओमफ्राय बे एखे राङावनो खौ लाफिनबाय गोरलैखौनो बाटारमारि गोरलै लायाबा जोंफ्रालाय अबावथ' गोराखौ मोनबावनो गिदिर गिदिरफोरखौसो बाबा देनां आंनो दुबाइयाव साख्रि मावहैनानै बायनानै होदो आरो एबारना बिथिंजाय जमा आयौ नै आइसक्रिम मोनजादों आइसक्रिम मोनजालायो नै लादो होनदो आंखालखौ थेंकिउ खालामदो आइसक्रिम बकी आसिल इतु पायाहे अलप शान्ति हबो इग्ला मान दे सिबि जुवेलारि सबाव लादो ओंखारबाय आरो माथोबाव बोरो बामजाबाय केमेराया जाहांलायबाय आंना मोननै मोनथाम नालाय मुस्कुरा गिनांगौहाय ओरैनोबा बारे मोना नै सिङावसो लालायथारसै आरोना आङो एकदमबारे ओमफ्राय नै जि मोजां केलेन्डारबो मोनबाय सना बायनायनि केलेन्डार फ्रि नालाय केलेन्डाराबो एकदम गल्ड कालारनि लायबावसो ओंखारदो हाबा ओंखारदो आं खोमसै इखौ जैथ' उरायफिनसैलाय ओइलाय इसराबो रेडि ओमफ्राय नैबेनि टाइम सौफैबाय आरोना ओंखायनो बेयावनो हाफ किल' दा हाफ किल' हबो ना हाफ किल' आधा केजि ना आच्छा भेनिला चकलेट मिक्स अ चकलेट নহ'ব माथो मानसि नोंलाय बे आलुसो दा आलु संना हैगोन आङो मा जानो बियो अ बैहालाय मा बिलाइखौ हाब्रो मानसिया दखानदारसो जाबावबाय नै ओरैबायदि अयथासारखा आजाना हलाय गाबोन जागोन इखौ दे गाबोन ना मोनगोन लाबोहैगोन आं गाबोन नोंसोरनि जाजोबग्राखौबो लेंखाया आंना फ्रिजआ बिराद गिदिरद्राय ना ओंखायनो लांनानै दोनहैजानाय नङा आरोखि बाजै फ्रिजआ देरद्रायो लांनानै दोनहैजानाय नङा गाबोन लांफैनोसै हाबजानाय नङा फ्रिजआवहाय ना बाबा जोंना फ्रिज गैया नालाय लांनानै दोनहैखानोबो खम जारला ओंखायनो अर्डारल' होनानै फैबाय आरो हाबबावबाय आरोना आं बेयाव लांनानैबो दोनहैखानो गियो सिखावफोर हाबगोन ना बोरैबा एफा जानो आन्था ओमफ्राय ओंखारबाय थाखायो नालाय आरो माथोबाव खालिसो नै लानानै थांसैलाय फिसानो मासाबो जोबखानोसै एसेयानो थोखासिगोन फैबायबो एबार सौफैबाय नै फिसाजोनो बेखौनो लासाबनानै फैबाय ओमफ्राय बिमानाथ' बेनो चेन्ज खालामनाय बेनो केलेन्डारखौ खुलिलाय बाबा माबायदि गल्डेन कालारनि केलेन्डार नुफेरानो अ वाव हारसानि बांला मिक्स नैबेखिनिया मजबुतथार आयौ जा मोजां केलेन्डार नै मालाय गावसिनि दखाननि दंखायो अ दे दखानाव पुरा दिसे फ्रि दिसे बेलुनबो लानानै फैखाबाय ओमफ्राय आरो माथोबाव माने ओमफ्राय नैबेयो आंनि आरोना बे गानबाय थाग्राया आंना नै दा लान्दाङैसो थांदों आङो दहाय बख'नानै लांखादों माने बे आं दहाय डिक्सन देखायदोंमोन ना जहां जानाया बिदि जादोंमोन ओमफ्राय आं बेखौ माने बुजाब होनानैसो लाबोनो सानदोंमोन आरोना बुजाब माने बानायफिननानै लाबोनो सानदोंमोन ओमफ्राय गावसोर बुंबाय नालाय बेबायदि दामैनो मोनफिनगोनथ' बायद' आलदा मोनफिनगोन होननानै बुंनायखाय ओमफ्राय होमबालाय दे होननानै नायनानै ओमफ्राय बे दामैनो थाइसेबो हेरफेर गैया आरोना आगोलाव जेरै लादोंमोन बेबा दामैनो ओमफ्राय एसे होदेरबालाय मथा एसे मोजांखौ मोनगौमोन मा खालामनो पातला थाब गाज्रि जायो 2 बोसोर 3 बोसोर जाबानो सेना एसे गाज्रि जानो नागिरो बोला बोलिबो जायोना उन्दैजों जाबजोंहाय ओमफ्राय मथाखौबो गाननो हाला जाहैबाय ओमफ्राय बेयावनो जोंनि सेरावनो जि आसान आस्थाम माला खनसेन लांनाय नुबाय
लोगोजों जोंहा गल' आरोना मालाया दाउ फैबा जोंहा गाहायावसो फैयो होननानै बेजोंनो गोजोनो आरोना जोङो बेखौबा नोङो एथ' खस्थ' मस्थ' बानायनाय बे आं गानबाय थाग्राया बोराय होनायमोन आरो ओमफ्राय आगोलाव आंनो हाबायाव गाननाय दंखायोमोन ओमफ्राय बेखौ आङो ज'दोंमोन ओमफ्राय ज'नायावबो बेखौनो आङो दखानाव होफिननानै आङो फाननानैहाय ओमफ्राय गोदान लानाय जादोंमोन आरो बोराया बायनानै होनाय जादोंमोन आरो एसे गोबावनि उनाव ओमफ्राय नै दा बेखौ सोलायनानै लाफिनबाय आरो बेयाव बेयो बोरायनि मेहेरदेननि जाहैबाय ओमफ्राय आंनि लाबोखानाया सिगाङाव फाननानै आङो ज'नायजों जाबजों फाननानै ओमफ्राय फैसाखौ आलदा खामानियाव बाहायनाय जादोंमोन आरोना बेजोंनो गोजोननांगोन खत्थ' ओमफ्राय सोंहरबालाय 5,000सो होदेरबालाय मोजां माला मोनगौमोन 5,000सो फैसा हरदोहाय बिफा आं एसे मोजां हेभि लानोसै होनबालाय ओमफ्राय लायासै आं बेयावबो हनै गथ' गथायनि ओमफ्राय बेस्रा नानिनाबो आसान दंमोन गावनिनो ओमफ्राय रुफानि आसान दंमोन आरो ना गंनै ना गंथाम दंमोन आरो ओमफ्राय गंनै दङमोन ओमफ्राय बिदानि गंसे दंमोन फुराना आसान इखौसो होनानै होलाबाय आरो ना मालाखौ एसे होनो नांदों आरो बेना बिमाया बुद्धि खालामनानै होआबा गोदोसोनानै थानाय रुफा रुफिफ्रा दालाय गोदोसोनानै थाया एखमबा समावहाय नांस'यै चेन्ज खालामनानै लानायसो देनां मालाबाफोर नायनोसै आरो आंना जेबो टारगेट गैया ओमफ्राय माने जोंफोरखौ दा बायनायफोरखौ समायद्रायाबो ना आरो फौजि बिथाङाबो लाजिगोन ना बायनायखौ गानबा आं साख्रि मावलायनानै बिदिनो बिदिखौनो गानहोनो हाया होननानैहाय बेनो आरो ओमफ्राय खिन्थु दा सनानि दामा बिराद बारायदों दे आं गानबाय थाग्राया आगोल समाव आङो जाखिनि दामाव मोन्दोंमोन बेनिफ्राय 7,000 गोजौआवसो आं जोंनि फानोबा 7,000 गोजौआव मोनगौमोन आरोना ओरैबायदि दाम बारायदों आरो माने रुफायाबो दाम बारायदों सनाया गल्डआबो दाम बारायदों डेन्जार एनिवे सोनाफोर गाबोन लोगो मोनसिगोन आङो गाबोन मोजां ब्लग्स लाबोनो सेस्था खालामगोन मा देखायनो हायो मा देखायनो हाया आङो आंनि इम्परटेन्ट मानसिफोरखौ लेंहरदोंमोन एला सफैया रायजोफ्रा गावसोरसो मिन्थिगौ दा मोनायाव खबर लास्रांनोसै ओमफ्राय आं हारसिंनो तैयारि खालामसै उइदाउट फौजि बिथां आं आंनि उदै हासिनाय दिनखौ सेलेब्रेट खालामगोन बिथाङाबो थायोबाथ' मोजांमोन आंनि फिसानि हेपि बार्थडे आरोना सनाफोर गाबोनहाय अननानै ब्लग्सखौ नेनानै थाबानो जाबाय आङो मोजां ब्लग्स लाबोनो सेस्था खालामगोन आरोना ओमफ्राय भिडिअखौ दोनथ'नोसै आङो बारा गोलाव खालामबाय थाला जायफोरा आंनि बेखिनि भिडिअखौ नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'हाय